आं बुङो माने मैया खोनाबाय जोङो केनाराम मोनबाय थादो बिथ' केनारामनि डेड बडि नङा बिथ' जाहैबाय डिम्बेश्वरनि डेड बडि जोङो डेड बडिखौ नायबा डेड बडियावनो सिनायबाय जोङो गाननाय जोमनाय ड्रेसावनो सिनायबाय जोंनो दाबो आङो मोनसे माबायाव थारायाव बोननानै खिन्थिदों बेयाव बे केनारामनि हिन्जावा खर' जांख्रिलायनानै गाबनानै बे खोन्थाखौ होनदों बे आंनि हौवा गाननाय ड्रेसखौ आं सिनायखादों दाबो सार्टखौ आं सिनायखादों जेकेटखौ खुना होदो सार्टखौ आं सिनायदों आंनि हौवाया फाख्रा सार्ट गानना फैदों आरो इनि मडेल साइजआवनो जों सिनायखायो आरो केनारामनि जुदि डेड बडि नंगौमोनबा बे केनारामनि फटकजों बे डेड बडिजों माने मिलायाखै फटकआ माने मिलायाखै बिखौ मिलायनांगौमोन ना ओरैनो डिम्बेश्वर बर'आ न'निफ्राय माला ओंखारबोनायमोन इ बिस्तिबारनि दिनाव ओंखारबोदो ओरैनो केनारामजों मा सम्पर्क दंमोन बेजोंबा मा सम्पर्क दंमोन बेफोरो जों मिथिया ओरैनो आगे फिसे नोंथांनि न'आव थांबाय थायोमोन नामा केनाराम आगे फिसे थांनाय माने बिदि थाङा बियो ओमफ्राय नै दाख्लै बावैसो थांदों दाख्लै बावै थांनानै थाहैबायबो साननैसो थानानै लानानै फैदों मानसिखौ मानो लाना फैनांगौ इयो दा नोंथाङा बेनि बेलायाव मा लुबैयो दिनै नोंथांनि आं इनि बेलायाव आङो दा दिनै मा लुगैयो आंनो न्याय नांगौ न्याय नांनायनि उनाव आंनो डेड बडिखौ नांगौ आंनो डेड बडिखौ आंनो खिन्थिनांगोन डेड बडिखौ दिहुनना हरथारनांगोन आंनो इ केनारामनि हिन्जावा आंनि हौवा होननानै बुंनानैबो जाया आंनि हौवानि डेड बडिखौ आं जावखांनाय खिन्थानांगोन जेरावखि फबदों जावखांनाय खिन्थानानै आंनो नांगोन आरो जुदि बे डेड बडिखौ जुदि दिहुनना होनो हायाबा जों बेलेग राहा लानाय जासिगोन दा केनारामनि मिसेसआ बुंबाय आंनि हौवा होननानै बुंदों आरो बियो बिदिनो गावनि आंनि हौवा हौवा होननानैबो फबनाबो लाबाय दा नोंथाङा बुंदों बे आंनि हौवा होनना बुंदों दा बेनि बेयो होमबा गावनि हौवा होननानै जुदि इयो जुदि डेड बडिखौ फबनानै लादों गामिनि रायजो राजा लानानै मानो लायाखै फबाखै इयो गामिनि रायजो राजा लानांगौमोन ना लानाङामोन इयो दा जोंनिया गामिनि रायजो राजा गासिबो फैजोबदो जोङो लाना फैजोबदो जोंनिया सिनायजोबखानाय रायजो राजाया डेड बडिखौ नुनानै ओरैनो दा बेनि बेलायावहायो दिनै नोंथांमोनाव फैनानै माबायदि माने बेनि बेलायाव माबायदि आनसार मोनखो जेनेबा एसपिनाव फैबाय दा नोंथांमोन एसपिआव फैदोंमोन बे एसपि पुलिसनि माबायावहाय लोगो हमनो दा नोंथांमोना मा रिजाल्ट मोनखो दा इयाव होनबाय इयावबो दिनै जानाय नङा दिनैयालागै बन्द सबनियालागैसो माबानांगोन समबारालागै होननानै ओमफ्राय दायोथ' आरो दा माबानाय नङा दा बिदि जेनेबा नोंसोरखौहाय बिदि जेनेबा दिनै गाबोन होबाय थायोबा नोंथांमोना माइखौ नेना थागोन नेया जों नेया इयाव होनफै जों नेया इखो जों दिनै नेया दिनै नोंथांमोना जिबायदि फोरमायबाय नोंथांमोना बरपेटानिफ्राय फैनानै थोंजोङैनो रौता पुलिसाव थांफिनदोंमोन रौता माबायाव थांबाय जोङो इयाव थिनहरबाय नै इयाव दा इनिफ्राय आरो दा दिनै जाया गाबोन जाया होनबाय दं जों इखौ नेया जोंनो नांथारगोन जुदि इसोर माबा मोनसे राहा खालामनो हायाबाबो जोंनि रायजो राजाफोरा जोंनो डेड बडिखौ जावखांना होनांगोन नोंथाङा बुंदों थारैनो कि डिम्बेश्वर बर' होननानै नोंथाङा आइडेन्टिफाइ खालामदों नोंथाङा माबायदि आइडेन्टिफाइ खालामो थारैनो बे नोंनि हासबेन्ड होननानै नायनो आं फट'खौ खिन्थिनि फटक दंखायो आं खिन्थिनि आं फटक दिन्थिनि आंखौनो माबा खालामा आंनि नै नाय डेड बडिखौ नाय इ केनारामजों मिलायो बियो केनारामजों आरो गोथांनि माबा महरखौ नायबावदो बेजों आरो बिनि गोथांनि महर दं बैसागोआव हाबायाव मोसानायनि दं जों खिन्थिजोबनोसै जों खिन्थिजोबनोसै नै गोथांनिखौ नाय ड्रेसा नंगौना नङा इयो दिनै नोंथाङा थारैनो बेखौ नोंनि हौवा होननानै नोंथाङा फोरमायनो हाबाय अब्ला दिनै बै माबानि केनारामनि वाइफआ मारै गावनि हौवा होननानै माबायदि फोरमायना लानो हाखो बिनाव प्रुफ नागिर बिनाव आंनाव दंजोबो नै दा नोंथांमोना माबायदि लुबैदों डेड बडिखौहाय नांथारगौ ओरैनो नोंथांमोना दाबि होगोन नांथारगौ डेड बडि नांथारगौ आरो नोङो बेयाव मोसानायखौ नाय बेयाव नायबाय माबाखा गोथांनिखौ इयाव गोथैनिखौ नाय इ ड्रेसा नंगौना नङा नायजोब बेजों मिलायजोबनानै आरो बेजों लोगोसे बुंदों कि केनाराम बर'आ मस्ट वान्टेड होननानै बेनि बेलायावहाय नोंथाङा माबायदि बुंनो सानो बेबा वान्टेडानो मोन ना जियानो मोन ना मा मोनैखौ जों मिथिया जों इफोरखौ मालायखौ माबानोबो थाङा आंनि हौवाखौ नांगौ नालाय आंनि हौवाया दिनै थैबाय आंनि हौवाखौल' नांगौ आंनि हौवाखौल' माबानांगौ आं दिनै मोनसे सोंथि खालामबावो दिनै नोंथांनि हौवाखौहाय दिनै बे केनाराम बर'आ माबोरै मोनबोखो केनाराम बर'आ जोंहानाव थांदों थांनानै लेंना लाबोदों